नैबेखिनि 13-14 हाजाराव गोलैना दङ बे सुबुंफोरा भटारफोरा गावखौनो खोला खोला बायदि मोनना लायो आरो इउपिपिएलनि समावबो मोनाखै नैबे समाव हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा इउपिपिएलनि गेदेर खहा जानानै फैदों रायजोफोर दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय 10,000निबो बारा रायजो राजाफ्रा दिनै ओंखारनानै गुबुन पार्टियाव जगदान जाहैनायखौ जों नुनो मोन्दों अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जे बिथांमोना इउपिपिएल दोलोनिफ्राय ओंखारनानै गुबुन पार्टियाव जगदान जाहैनानै दिनै मा बाथ्रा बुंखो जाय मानसिया टिकेट मोननो लुबैदोंमोन बे मानसिया टिकेट मोनैलाय आरो बेजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा 10,000निबो बारा ओंखारफादों होननानै दिनै डिक्लेयार खालामनानै होदों रायजोफोर अब्ला बिथांमोन बुंनाय बाथ्राखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो आरो खोनासंलांदो जिथु बिसायख'थिया बयहाबो जिथु मोन्थाय दङ हारसिं हारसिं गेलेनोबो मोन्थाय दङ बेनिखायनो जोङो मोनसे डिसिसन लानानै जे नमिनेसन होनायखौ बा उदां बिजाथि महरै माने गेलेनो होननानै बा थिरांथा लानाय जादों मैया जिहेतु जोंनि इउपिपिएलनिफ्राय मोनसे फार्स्ट फेज केन्डिडेटखौ लानानै फोसावबाय समस्थिफोरखौ फोसावबाय बेयाव आंनि मुङा फैयाखैसै आंबो गोख्रों सासे इउपिपिएलनि जानानैनो टिकेट बिनाय आंबो केन्डिडेट जानो गोनां बा आंबो टिकेट मोनगोनखौ साननानै बा हास्थायनानै गोबां खामानि मावबाय स्ट्रंलि खामानि मावदों आरो बे खामानि मावनायखौ जोंनि ओनसोलनि जोंनि दरङाजुलि समस्तिनि 26 नं दरङाजुलि समस्तिनि गासै रायजो राजाफोर गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा रायजो राजाफोरा आंखौ सापर्ट खालामदोंमोन आरो दिनैनि दे नैबे समाव जेब्लानोखि मैया टिकेटखौ फोसावबाय केन्डिडेटखौ जेब्ला फोसावबाय बेखौ लानानै जोंनि दरङाजुलि समस्तियाव जों दिनै नुनो मोन्दों मा मोनसे जिखिनि जोङो रंजानाय मोनसे परिबेखा फैनांगोन बेखौ जों नुनो मोनाखै हयथ' बेयाव ओरैबो जानो हानाय जिहेतु माखासे आंखौ नागिरदोंमोन जे जोङो दरङाजुलियाव गोदान निउ फेस केन्डिडेट बा बिजाथि फैयोब्ला देरहागोन होननानै गासैबो रायजो राजाफोरानो मिजिंथिबाय थादोंमोन नाथाय मैयानि जि फोसावबाय बेयाव आंनि मुंखौ नुनो मोनाखिसै दा बेखौ लानानै आं दिनै नैबे समाव बे प्रेस मिटखौ लानाय जादों दा जिहेतु रायजो राजाफोरा आंखौ खावलायगासिनो बा खावलायदोंबो दिनैबो दङ दाबो दङ आं भिजुवेलखौ दा नैबे समाव देखायथ'ला दङ दाबो जोंनि इयुथफोर दङ जोंनि इन्टेलेक्सुवेलफोरा दङ आंखौ फनजोंबो गोबां आं माने ओरैबायदि अबस्थायाव दङ दा रिसिभ खालामनो हायाखै आरो फनखौ माने गासैखौबो मा एन्सार होनो नैबे समाव जियानो जादोंला जोङो रायज्लायनानै मोनसे डिसिसन लादों मा जिहेतु माने जिथु बिसायख'थिया बयहाबो जिथु मोन्थाय दङ हारसिं हारसिं गेलेनोबो मोन्थाय दङ बेनिखायनो जोङो मोनसे डिसिसन लानानै जे नमिनेसन होनायखौ बा उदां बिजाथि महरै माने गेलेनो होननानै बा थिरांथा लानाय जादों जोङो जेब्लानोखि जोङो नमिनेसननि डेटआ फैगोन अब्लाना जोङो लैहोर लैहोर थांनानै जोंनि रायजो राजाफोरा आंखौ जिहेतु खावलायदों गासिबो ओंखारगोन जायफोरा फोथाया आंनि जिखिनि फेसबुक पेज दङ बेयाव नायबाबो नुगोन आंनि खामानि मावनाय रायजो राजानि आंखौ जि सापर्ट खालामनाय बेखौ नोंथांमोना नायबानो नुगोन आं बेखिनि जिखिनि आं जायगाफोराव आं हेल्प खालामबाय जिखिनि सुबुंफोरजों आं रायज्लायनानै मोनसे मोजां परिबेकखौ मोननो हादोंमोन मोजां मोनसे थासारिखौ जोङो नुनो मोन्दोंमोन बेनिखायनो जों डिसिसन लाबाय नमिनेसनखौ होनायखौनो जों थिरांथा खालामबाय आरो उदां बिजाथि महरै 26 नं दरङाजुलिनिफ्राय आं बिजाथि महरै गसंगोन बबेबा दोलोआ नोंथांखौ खावलायोब्ला नोंथाङा थाङो नामा आं बिदि नैबे समाव माने मैयासो फोसावबाय दिनै बे डिसिसनखौ आं लाथ'वाखै आं जायखिजाया आङो नमिनेसन होनायखौ आं फिक्स खालामथ'बाय जोङो रायज्लायनानै उदां बिजाथि महरै गाव हारसिंनो आं रायजो राजा थाखागोन रायजो राजानि खावलायनाय जिहेतु जोङो दरङाजुलियाव जोङो ओरैनो साहा खोला बायदि मोनो आरो गोलाव एसे गोलाव साइजनि जोंनि समस्तिया दा जोङो खोला पार्टआव जोंहा खमैबो 13,000सो 14,000सो भट दङ आरो बेखिनिखौ जों खोला पार्ट बायदि मोनना लायो बा गासैबो गावखौबो जायफ्रा जोंनि बेखिनियाव माबायाव नैबेखिनि 13-14 हाजाराव गोलैना दङ बे सुबुंफोरा भटारफोरा गावखौनो खोला खोला बायदि मोनना लायो आरो बेखिनि जिहेतु 17 बोसोर थांनायनि उनाव दिनैसिम जोंनि बे खोला ओनसोलाव जिहेतु सासेबो केन्डिडेट मोनाखिसै जोङो बिपिएफनि समावबो मोनाखै इउपिपिएलनि समावबो मोनाखै नैबे समाव जिहेतु आं स्ट्रंलि ओंखारबाय बिनिखायनो बे खेबाव खोला पार्टनि जिहेतु जोङो गोदानै
बे खेबावसो जोङो बिजाथि मोनसिगोन होननानै मानसिफोरा आंखौनो गोबां सापर्ट खालामदोंमोन आरो आं सानो बेयाव खमैबो नैथिं बे साइडआव जुदि केन्डिडेटखौ जुदि आं मोननायमोनब्ला इउपिपिएलनिफ्राय खमैबो आङो 70-80% भटखौ आंनो मोनगौमोन आरो गोबां बिपिएफनि वार्कारफोराबो माने निउट्रेल जाना दंखाजोबोमोन जे नोंथाङा टिकेट मोननाय लोगो लोगोनो जोङो टिकेट फोसावनाय लोगो लोगोनो जोङो नोंथांजों थांजोबगोन जों हेल्प खालामगोन जायफोरा फैथारनाया बिथांमोनाबो निउट्रेल जाना होगोन बेखिनि बाथ्राखौ जोङो अलरेडि जोङो रायलायखानाय जाजोब्बायमोन आरो दा नैबे समाव मैयानि जिथुनिखि फोसावनाय बेयाव जिथु आंनि मुङा फैयाखिसै बेखौ लाना एसे दुखु मोनजोब्बाय आरो बे दुखु मोननायखौ जुदि रायजो राजाफोरा जुदि नायनो लुबैदोंब्ला दिनैनि जिखिनि जोंनि दरंगाजुलिनि केन्डिडेट फोसावनाय फिथाइ बेयाव रंजानाय नुथायखौ नुयोब्लानो बेसे मानसि गेदारिं जादों जाया बेखौ नुब्लानो माने मिन्थिजोबगोन आं बेखौनो बुंबाय दा जोङो 26 नं दरंगाजुलिनिफ्राय जों उदां बिजाथि महरै जोङो नमिनेसन होगोन आरो आं मोनसे बाथ्राखौ सानदों जे जोंनि जेब्ला टिकेट बिनाया मोनसे समस्थियाव जोङो साब्रै साबाबो थायो बहाबा माखासेबो दङ बहाबा सानैबो दं साथामबो दङ खिन्थु मोनसे बाथ्राखौ जोंनि लिडारफोरा फोसावबाय थादोंमोन जे फिल्डआव जोंनि सेन्ट्रेल बडि कमिटिनिफ्राय सार्भे खालामनो थाखाय फिल्ड सार्भे खालामनो थाखाय मानसि हगारहरदों बिदिनो माबायाव गामि गामि दङ माने मानसिफोरखौ जेनेबा खौरां लानाय जोहै जे फिल्डखौ सार्भे खालामबाय थादों होननानै बे फिल्डखौ जुदि खसाके बा नंथारगौब्ला बे फिल्डखौ सार्भे खालामनो हगारहरनाया जुदि नंथारगौब्ला दिनैथ' आंनि मुङा फैनांगौ दाबो गोदानै जुदि दाबो फोथायाब्ला दाबो जुदि सार्भे खालामारोब्ला रिपर्टखौ खिन्थु आंनिखौ बांसिन मोनगोन आरो आं बुंनाय बाथ्रा नङा रायजो राजानि गासै जिखिनि आं गामि गामि बेरायना जिखिनि रिपर्ट मोनबाय बेखौ मोननानै बाथ्राखौ आङो बुंनाय जादों आरो बेखिनि बाथ्राखौ जुदि नायनो लुबैदोंब्ला बा नंगौना नङा बेखौ जुदि जोंनि रायजो राजाफोरा जुदि आं बुंनाय बाथ्राया नङाब्ला बिदि जुदि माबाफोर कनफिउस दङब्ला दाबो गामि गामि थांनानै सोंनानै नायब्लानो मोनगोन जे रियेलि मा जाना दंमारो बा रियेलि माबा नंमारगोन ना नंमारा आंखौ लुबैदों ना लुबैमाराखै बे बुस्थुखौ मोनथिगोन आरो आं बेखौनो बुंबाय जुदि रियेलि जुदि सार्भे खालाममारदोंब्ला आंनि मुङा फैनांगौमोन आं बेखौ सानदों आरो दुखुआथ' आंल' नङा दुखुआथ' बयबो मोनगोन जाय माने जायखौ हास्थायना दंमोन जायखौ हास्थायदोंमोन बे हास्थायनाया जाफुङासै आंल' नङा दिनै आंनाथ' मबाइलफ्रा अन दंबावो खायसे जायफोरा टिकेट बिनानै मोनाखिसै बिथांमोननि फना दिनैबो नै दा समसिम मबाइलफोरखौ अफ खालामजोबना लादों आरो अब्ला सानना नाय जों बेसे दुखु मोनदों नोंथाङा सासे तामुलपुर जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि अर्गानाइजिं सेक्रेटारि नोंथाङा रिजिनेसनफोरखौ दङ आङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट इउथनि इउपिपिएलनि आं अर्गानाइजिं सेक्रेटारि आरो लोगोसे बिदिनो आं जोंनि एक्सएनडिबि वेलफेयार एस'सिएसननिबो आङो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आरो आङो जोंनि बिसा बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएसननिबो आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि आङो प्रेसिडेन्ट थ' आङो गासै जिखिनि जोङो मावबोनाय बेखिनिखौ लानानै नायोब्लाबो रायजो राजाफोरा बुजि मोनगोन जे आङो रियेलि आं खामानि मावनाया आंनिया जायोना जाया बा आं माबायदि खामानि मावो रायजो राजाफोरजों आं बेसे गोथौयै रायज्लायलायो ग्रासरुट लेभेलजों आं बोरै बेखौ रिसार्च खालामोबा मोजाङै जुदि सार्भे खालामारोबा सारमोना बा जोंनि गोजौनि इउपिपिएलनि जायफोर सेन्ट्रेल लिडारफोर दङ बिथांमोना मोनथिगोन आरो अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो नुखाबाय आरो खोनाखाबाय आरो बुजिखाबाय दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय 10,000निबो बारा रायजो राजाफ्रा दिनै ओंखारबाय रायजोफोर आरो डिक्लार खालामनानै होदों आरो बे बाथ्राखौ दिनै नों आं ओरैनो नंबां जाबां रायजो राजाफ्रा बुंनाय बाथ्रा नङा रायजोफोर दिनै इउपिपिएलनि जाय गोसो होथाब मावबोदोंमोन आरो जाय मानसिया टिकेट मोननो लुबैदोंमोन आरो बे मानसियानो दिनै टिकेट मोनैनि थाखायनो दिनै बिथाङा गावनि आखान्थिफोरखौ लानानै 10,000निबो बारा रायजो राजाफोरखौ लानानै दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय ओंखारदों होननानै डिक्लार खालामबाय अब्ला रायजोफोर थारैनो इउपिपिएल दोलोआ थारैनो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव सरकार दागोना बेसेबां रोखा बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब